उदालगुरि जिल्लानि मोनफ्रोमबो मावख'आव बर' रावखौ बाहायनायनि दाबिजों जिल्ला बेंगिरि मावखुलियाव एबसुआ मेम'रेन्डाम गथायदों। थारैनो बर' रावा आसामनि गनायथि मोननाय एस'सिएट राव ना? बर' रावा आसामनि मावख'फोराव बाहायजामारदोंना? जुदि बाहायदों अब्ला माबायदि बाहायदों आरो जुदि बाहायाखै अब्ला मानो? जानांगौ दिनैसिमबो आसामनि मोनफ्रोमबो मावख'आव बर' रावा बाहायजायाखै। बर' रावा भारत हादरनि 8थि फारिलाइयाव हाबनायनि उनाव आरो आसामनि लोगो एस'सिएट लेंगुवेज महरै गनायथि मोनबाय आरो जाय रावा आसाम आयेनावबो बाहायनो मोनबाय आरो बर' रावजोंसो सोंनाय फिननाय खालामनो मोननायनि उनावबो नाथाय माखासे जिल्लाफोराव बर' रावखौ दिनैसिमबो बाहायनायनिफ्राय गोजानाव दं। बेखौनो नोजोर होनानै दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनिफ्राय उदालगुरि जिल्लानि डिसि बिथांखौ लोगो हमनानै मेम'रेन्डाम गथायनाय जायो आरो उदालगुरि जिल्ला बेंगिरिनो 1 दाननि सम होनाय जायो आरो जुदि 1 दाननि गेजेराव उदालगुरि जिल्लानि मोनफ्रोमबो मावख'फोराव बर' रावखौ बाहाया अब्ला बेनि सायाव गोख्रों रिएक्सनखौ होनाय जागोन होनना उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। कमिशनार जिल्ला बेंगिरि बिथांखौ जोङो मोनसे टीम फैनानै लोगो हमदों आरो लोगो हमनायनि मेन जाहोना जाहैबाय रिसेन्टलि जोंनि उदालगुरियाव जि माने सार्किट हाउस डिसि बे अफिसनि खाथियावनो थानाय जि सार्किट हाउस बे सार्किट हाउसआ रिनोभेट जादोंमोन आरो रिनोभेसन खालामखांनायनि उनाव जिखिनि बेयावहाय साइन बर्ड होनाय जादों बे गथै साइन बर्डखौ इंलिश आरो एसामिसाव लिरनाय जों नुनो मोनदों। दा बेनिखाय बे साइन बर्डआव जोंनि बर' रावावबो लिरनाय थानांगौ बेखौ दाबिनानै जोङो दिनै मोनसे मेम'रेन्डाम डिस्ट्रिक्ट कमिशनार अफ उदालगुरि बिथांनिसिम जों गथायनाय जादों। लोगोसेनो जोङो गोलाव सम जाबोबाय डिसि बिथांखौ सिगांनि डिसिखौबो बुंबोनाय जादोंमोन खिन्थु खोब बेबायदि इमप्लिमेन्ट जायाखै आरो खिन्थु दिनै जोङो माने रिटेन सहकारै जों डिसि बिथांनो मेम'रेन्डाम जों होनाय जादों जे बे डिसि अफिसाव थानाय जिखिनि माने नेम प्लेट्सफोर बे नेम प्लेट्सफोरा इंलिसावबो गैबावा एसामिसाव आन्था लिरनाय जादों बेफोर गासैखौ जाहाथे माने बर'आव लिरनांगौ आरो एसामिस इंलिशखौ राखियै बे बिथांमोननि बाथ्रा खिन्थु बर'आ फार्स्ट प्रोभिजन माने मोननांगौ प्रथम जायगाखौ मोननांगौ जों बेखौ बिथांखौ फोरमायनानै फैदों खुगाजोंबो आरो रिटेनबो जों होनाय जादों। दा बेवहाय आरो लोगोसेनो जेसेबांखिनि उदालगुरियाव माने अफिसफोर दङ बे एडमिनिस्ट्रेटिभ अफिस जानो हागौ सिभिल माने अफिस जानो हागौ आरो जेसेबां साइन बर्डफोर नेम प्लेट्स ग्ल' बर्ड बेफोर गासैयावबो जाहाथे बर' रावा सिगां सिरियाव थानांगौ बेखौ जोङो बिथांनिसिम दाबि लाखिदों आरो जोंनि दाबि लाखिनाय बायदि डिस्ट्रिक्ट कमिशनार मानागिरि बिथाङा जोंनो मोनसे खोथा होदों जे उइदिन सर्ट पिरियड माने बिथांमोना बे माने बर'यै लिरगोन आरो जोंनिफ्राय मोनसे सम एसे सोंनाय जादोंमोन जे बेसेबांसो माने सर्ट पिरियड होनोब्ला बेसेबांसो जों सानना लानो हायो बे बाथ्राखौ एसे सोंनाय जादोंमोन। दा बे हिसाबै बिथांनि बुंनाय बायदिब्ला उइदिन 1 मान्थ जोङो हानायसेबाङाव मोनफ्रोमबो अफिस आरो बे नेम प्लेट्स जेसेबां थागोन बेफोर गासैखौबो जोङो माने सोलायगोन आरो बर' रावखौ सोसननाय जागोन बे बाथ्राखौ बिथाङा खोथा होदों। दानसेनि गेजेराव जुदि सोलायनाय जायाब्ला बिनि थाखाय जोङो जिखिनि बिहित बेबस्था जों लानाय जागोन डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथांखौ जोङो लोगो हमनानै फिन खनसे गोसोखांहोनायजों लोगोसे आरो बिनि माने जिखिनि बेबस्था थागोन बै समाव टाइम आरो सिचुवेसनखौ नायनानै बिथांमोननि जिखिनि खामानि मावनायनि प्रग्रेसखौ जों नायनानै जों बिनि रिएक्सनखौ जों बै समाव होनाय जागोन। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन।
बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।